Baysanafar ang Jobanivlog sa tamgo fin ke sabor bawa shoy mazi je pogwan nai mohorla sana berdam goi me brosku frases ne lamun jabe hane mari interesting kamna sita kala mana ini price godan jaya ka sonafar एसे लाजिनाय मोनदों सोरबा नुसि मोनदों ओमफ्राय माबा बुंसि मोनदों आरोना गोजौनिफ्राय बा गाहायनिफ्राय जिखियानो जादोला नायलांबाय थादो बिदिब्ला ग्रेन ब्लग्स आं मा शेयार खालामनानै नोंथां मोजोंहाय सिगाङावथ' आब'मोनाव बिबार दंखायोमोन न'आवनो दा न'आव बिबार गैया गायनानैसो लानांगोन ओंखायनो नै खाथिनिफ्रायनो आङो बिबार खानानै फैदों आरोना फुजा होनो एसे खानानै लाग्रोनो आङो बोरैबाबो मोनलायलाङो फुंनि समय आरोना माने फुङावनो जि जोम सुस्रांनानै दुगैस्रांनानै एकदम रेडि आरो आङो दा स्कुल टाइम जानोसैयानो दिनैबो सान्दुङा पुरा जिब्लालायनाय आरोना न' टेनसन जिफ्रा दानो खारां खाथां रानजोबगोन ओमफ्राय जानाय लोंनायनि लाहार फाहार हनै रायजोफ्रा ओंखाम एवनाय आलु होदों आलु होदों जादो ओमफ्राय आङो फुजा होनानै लाग्रोनोसै ओरै आरो दाउदै सा कन्टिनिउ दाउदै एवग्राया माने एफा सिरि ओमफ्राय आयै न' बोस्रांबायानो दारिखौनो सिननो मोनासै दारिखौ लाखादोंसो ना इसिना हरदो बाल इसिना हर आं कबिता फिसाय बायदि सावरायदोंबो एसे बुं खुलुमहर एसे नाहर होनबा नाहरा सेम हा दाउदै एवराबायनो सोरागाजों खोनाबाखा आंखौलाय माथो आंहा अम खालामनानै लागोनसै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना आङो मोनसे बिदि खनायावहाय स्टार्ट खालामनानै फुजिनो मोननानैहाय ओमफ्राय दिनै बिस्थिबारबो ओमफ्राय आं दिनै फुङावनो आलारि बाथि लागायनानै बिराद मोजां मोनबाय आरोना सनाफोर आंनि दिननि सुरुआ दा मोजाङै मोजां थांदोंसै जेब्लायबो मोजाङै मोजां थांदोंसै आरोना दिनफोराहाय माथो खालामनो बेलेगनि न'बाबोथ' इसोरखौ सिबिनो लुगैयोना गोसो गोरबोआव गोसो गोजोननाय मोनो स' बेनोसै खनायाव मोनसे खालामनानै लाबाय आरो सनाफोर फोच्चा फोच्ची ओमफ्राय फारसेथिं थुमनानै लागोनसै जा एलाय एसेया थोआ नै मादि बिहैनायलाय नै ओरैबायदि नै ओरैबायदि गोजौ गोजाव जानांगौ एसे हरदो एसे हरनाया गोजोनबावनाय नङा हरलिक्स गाइखेर बाबाया हरलिक्सखौ मानोथो मोजां लगायाखै एलाय गोजोनना ओरै फै आं वाटारसो लुना होनोसै नोंनो फै गाइखेर दं ओरै फै फैनानै आं हरसै फैदो जबरदस्तिखा फिसालानिलाबो टिफिना रेडि बिफा बानायनायसो मालाय नै आंनोबो दोनखाबाय ओंखाम एवनाय दावदैबो दङ ओमफ्राय नायदो फारसेथिं मोजांब्ला फारसेथिं गाज्रि आं मोनबा बेफोरखौ ज्राव गारखागौमोन आरोना दा अरजाला लोंनानै लागोनसै सायाबो रेडि जाखाबाय नै दा बुंसै दे हारि ओम बाय बाय नानि बाय बाय सान्दुंआव बिराद गेलेबाय थाना बिराद सान्दुं दङ टाटा गाखोदो अबे गाखोगोन थांनोबो सेलाय बेलाय जाब्रा मिनिसो टाटा होनबाय थादों स्कुल थांनाय मा थांनाय गैला एसेल'थारसै एकदम आसिखुर गावख्लाबसेल'थारसै आरोना गैला गोसो सिङाव धक मोनहांबायानो थेवबो फेसाव लाबोआ मिनि बाला थानो सेस्था खालामगोन आरो आंना ओरैबायदि बेमार दं मोनसे टेनसनजोंनो जेला थांथारनोसै सानसे सिगां माबा नांलायफ्राङोसो आरोना माबा माबि जाला बुद्रु नांलायनो मोननाय नंला रायलायनो मोननाय नंला नुनाय नंला होननाय बायदि हानफ्लांनानैहाय हेब्रेफ्लाङोसो माने दुखुजों ना माजों ना टेनसनजों थायो मोनथिया आरोना एबार हमथानानै थाथारगोन आं हेबथारा आङो दाख्लैनि 12 दिनावबो हेबदों आं थांनायनि सानसे सिगाङावनो हेबदों आं ओमफ्राय नैबे मास मोनसेनियाव एबारना मास मोनसेमोन सुथिया सनाफोर ओमफ्राय हेबला सानगासिनो दङ दाख्लै दोनखांबाय सानसे समय हेबनायनि थाखाय दोनखानोसै नामा होनलायो मिनिना थानोसै आरोना माने एदावदों आरो आंखौ हेबफ्रांखायो नालाय आं ओमफ्राय एबार हेबा साननानै दङ हे इसोर आं हेबा नोंथांमोनाबो आंनो बोर बिना होहरनानै नायफ्लांदोंबा दा जाहाथे आं दा हेबफ्लांथों आरोना खुसि हगारहरनो हाथों आंनि साहा कापसे लोंखांस्लाबि जाखांस्लाबियावनो मालाय दोननानैसो फैफिनबायानो नै सर्टकाट लामा
लामायाथ' मोननैबो एखे स्कुल थांनाया सिगांनिजों दानिजों बांद्राय गोजानानो नंखाया ओमफ्राय एसे दिंग्राय दिंसि दं आरोना बेखौथ' एसे टेनसन मोनदों आं हारसिं हगारहरनो टार्निंफ्राव रोङोना रोङा साननानै ओमफ्राय नायनोसै गावथ' हागोन होनदों थाबायनो थाङो मेला बेनिफ्रायबो दा जोंहा नै दोनलांग्राबो दं नालाय सिन्था गैया आं हास्लाबाबानो हारसिं थांसै आं होनगोन बियो नायनोसै आरोना संसारनि नेमखान्थि सनाफोर जाबानो खामानि जायाबाबो जाया फुंनि 12 बाजि जाखालायनो लेथेर फेथेर बिमानि हाबाफारि आरोना माथो उफायबाव ओमफ्राय आङो सापातफोरखौबो सनाफोर सरनानै आङो गारहैसै आरोना आं ड्रेनाव गारहरखाया माने सापात थानो मोजां मोनो मालायनियानो जा न'नियानो जा बेनिफ्राय नै खोरखिया बिराद सान्दुं नाङो जिस्रि जिला एसे एनै सुनानै दसे लामबानो सक रानजोबखायो आरोना ओंखायनो इस्टिमेल खालामबाय आरो माथोबाव सुला लानोसै बारा समाय गैया बिफाया न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय ओरैबायदि मोनामफाबायानो आरोना बियो आथां खिथा जागासिनो दङ आइसक्रिम लायगोन बाबाय आइसक्रिम फैदो समाय गैथारला मालाय न'आवबो एसे थांस्रानोसै आरोना फैदो नै गावसो थांनानै फैदों आं हालिया आं एसे सानसे रेस्ट लानोसै दा थांगोन जोंहा आइसक्रिम लायदों हा फैसा लानानै थांगोन जोंहा दा ओरैबायदि थगायनांगौ आरो ओइ नानि आइनि गाबदों हनै थांबादि मा जागोन जानो नागिरो औ आइसक्रिम लायदों होनबाय थासिगोन बाबाया आइसक्रिम लायदों लानानै फैयाबानो रेहाय गैया आरोना लानानै फैथारनांबाय नै एसेबाबो बारा बुरजाबो जालाबायनो हाखाया ओरैनो एसे एनै थेवबाबो नांगौ बेनो हरदो आं लानोसै फैदो बोरो न'आवनो हाबफिननो बायो जै ओंखारबाय हाबफिननो बायो मानसिया लामायावनो गेलेबाय थानो लुबैयो हे भगबान थांनो होननानै नै दरजा खाथियाव रेडि आरोना आं बे सान्दुं गोसायाव बहा नारहैनांगौ दे नोंखौ ओइ नानि ओइ थांगोन दे थाङा दे खानायाबो लालिया माथास खालामनांगौमोन नै लावग्लिजोबनानै दं आरोना आयै दे थांगोन होरो आं खेवनो होरो जा सान्दुं आंनिसो दाय जाबाय आरो बिफाजों थांनो मोनैनि थाच बिमाया जों ओंखाम ओंख्रि सङाखै मा सङाखै अरजाला बिफाबो गैखालाथ' सिम्पोलसा मोनसे संनानै जालाबायनोसै जायखिजाया आरोना अब्लाबो एसे थाब संखानो मोनबा मोजां जायो गरमफ्राव आरो गाखोला जालायबाय नारसै गोलोमफ्रुबोलायबाय आरोना दसेनो गथ'खौ एकदम साइकेल नारै मा नारै ओइ आब' न' लुबाय थानायमोननिफ्राय अन्थाइ थरथामसो खावनानै लाबोनानैसो फैबाय आरोना जिरायसै आरो गेलेफाबावनांगौनो सेस बिमाया ओमफ्राय मा ओंख्रि जानो मा ओंख्रि मानो नै मैया केरेला बायनानै लाबोदोंमोन एसे होनबायसिनो एकदम आधा प्लास्टिक फिसायाव आधा प्लास्टिकल' जादों बेयावनो 120 थाखा ना मानि खरस आरोना बिराद दाम जायोहाय लामायाव बायस'नानै लाबोनानै फानफैनाय जाबाय नालाय बेखौ आलुजों भाजा एवनानैहाय दालि ओंख्रि संनोसै सिम्पोलनो लेबु दंखायो सिन्था गैया आरो फिसाफोरनो पटल थाइनै एवनांगोन आंहासो बेखौ जागोन फिसाया माखौ जागोन जारलासोहाय गथ'फोरजों जारलासो थाइथाब एवनोसै आं दा सासेयाबो जालाय गारलाय आनैखौ गारनो बावदों आङो फाथैया रानथाबजोब्बाय आरोना माथो होनबावनो एसे एनै फोसाबनांगौ बाखि दंबावो भिडिअफ्राव जाब्रा नुयोबा गाज्रि मोननांला आरोना आं जाब्रा थानो मोजां मोना खिन्थु हाख'वा जादों जबा मुसाहारिया बारा गैया नैबेल'खासो दा बिसिबो दांलाय फिसायबो दांलाय जाहैबाय नालाय आं हारसिं दांबाथ' आंहा स्र' खालामखायो एखमबा बेबो दांथेरना होनाय जाबाय नालाय ओमफ्राय एसे लखबले मैगंफोरखौ जाब्रा टाइपनि लखबना होनाय जायो आरोना माथो होनना बुंबावनो बेनो आरो हौवा मानसिबो मावबा फारसेथिं मददबो मोनो फारसेथिं एसे जाब्राबो जायो सोरबा स्र' मावो खोमा जोंना एखमबा बिराद स्र' मावो ओमफ्राय एखमबा बेबो आरो फिसाजोबो दिगदारबो जाहैयो नालाय बारा स्र' जाया आरोना एखमबा एसे मावला मावलि मावगोन खिन्थु साइडआव जाब्राया जमा जागोन आरो जेबो नंला बिसिया ओमफ्राय बेखौ साफा खालामसै आरो सनाफोरना बयबो बुंखायो हौवाफोर मावबा एसे लेथेर फेथेर जायो हौवाफोर ओंखाम संग्रायाव हाबबा आङो लोगोफ्राथ' बुंबावो संगोनसो हय संनायनि दाबल खामानि आं फोसाबनानै होनांगौ होनो आरोना
जोंना खिन्थु सामफ्रामबो बिदि नङा मालाबा गावनो स्र' खालामफिननानै दोनगोन बासन बसन एसे एनै ओंखारनायखौ स्र' खालामनानै दोनो ओमफ्राय बाखि एखमबा दहाय फुंनि हालोदा बे टाइपनि जायो आरोना दा ओमफ्राय बिमा फिसा हारसिं सिरि जाथ'बाय ओमफ्राय हायलुरि लोगो आंना बिहामजोआ फैनो होन्दोंमोन फैयोना फैया दा थिग थाक फन हरदों आंबो हरहां जानो नागिरदोंमोन ओमफ्राय गावबो हरना होबाय आरोना फैबा फैथोंसै बिसोरबो सानैल' जोंबो सानैल' बाहाय फ्रि एसे फैनोबा फैनो होनहरबाय आंबो माने स्कुलाबो 2थायावसो गखायो नालाय संनानै खावनानै फैनो नागिरदों दा सान्दुंनि थाखायनो बेबो ओंखारनो बायो आंबो ओंखारलांनो बायो आरोना ओरैबायदि बेनिफ्राय बिफायाथ' फैफिनखागोन बियो दायोहाय थाखाया बियो हारसिंहाय मालाबाबो न'आव हारसिं हर थाफेराखै मालाबाबो आरो बेयाव फैयो ओमफ्राय नांगौबा मोनासे जाबाबो बियो सफैथारगोन फुङाव थांगोन बेलासियाव फैगोन बिदि खालामगोन बियो हारसिं थाया आरो माने ना फेमिलिजों थाफैफिनो सानसे टाइमखौ मानो होगोन बियो ओमफ्राय बाखि जोंजों फैफिननाय जायो आरो फिसाफ्राबो दा फन हरलाबाय थागोनबा खेलें खेसें ओंखायनो थानो सुख मोनखाया नालाय गावबो सानोबो सुखुला ओमफ्राय फैफिनगोन आरो बियो थांनो लागियाबो समाय जाथारबाय नालाय ओंखायनो न'आव थांस्राखाबाय बेनो लास्ट खोमा ना मालाबा थांब्रबावो आं बुंनो हाला आरोना सनाफोर बेनिफ्राय आङो एसे दै लोंनानै लानोसै नै आंना दैया मगावसो बिमाया मगाव लोंदों गावहाबो मगावसो लोंबावगोननो आरोना भगबान मगासो गावनि मोखांबाय देरसिन जाबाय सेस बुजिजोब्बाय आरोना रायलायनो बुंथावैसिनखायनो बुंग्रा जाबाय थगायदों होनलायो आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसेनो आं ब्लगसखौ दोनथ'नोसै जेबो इसिबां इम्परटेन्ट देखायनो लागा गैया सनाफोर सेयार खालामथावथाव इथबां गैला गाज्रि मोननांला आरोना जास्ट सिम्पोल नर्मेलि आं एसे सेट जाबाय होननानै माने एसे सान्थियै ब्लगसखौ बेखिनिखौ एसे बानायनो हाबाय स' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगसखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच